उम। जोबोद गोजोनथाव खौरां आं नोंथांमोननो फोरमायना मोजां मोनदों। क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव बिथांमोना जिल्लानि सिङाव थानाय जिखिनि बर' बिजोंनि फरायसालिफोर दङ, क्लास 8, 7 आरो 6 बेखौ लानानै बिथांमोना रोंगौथि सायख' आनजाद बेखौ बिथांमोना होबोनाय जादों आरो देग्लाय बिथांमोना थामथि बोसोरनि जि रोंगौथि सायख' आनजाद, थामथि रोंगौथि सायख' आनजाद बेनि फिथाइखौ बिथांमोना फोसावबाय आरो जायफोर फरायसाफ्रा टप 3 मासिखौ आवग्रिनो हादों बेखौ बिथांमोना दिनै बरायदों। आरो बेनि अनगायैबो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादा मिरु रोंगौथि सायख' आनजाद बेखौ जों होयै देग्लाय 2024 मायथाइयाव 9थि बोसोराव जोंनि आगान होबाय आरो बेवहायबो क'क्राझार जिल्लानिफ्राय टप 5आव जायफोर फरायसाफ्रा देरहासारनो हादों बिथांमोना बेखौ दिनै मोनसे हाबाफारिनि गेजेरजों बरायदों आरो बे हाबाफारियाव आंखौ लेंहरदोंमोन, फैनानै जोबोद गोजोननाय मोनदों। आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जों मोनसे खोथाखौ बिराद जोङो गोथौयै जों फोथायो, बेनोदि आथिखालाव बर' बिजोङाव फरायनाय फरायसाफ्राबो जोबोद मोजां फरायसाफोर ओंखारबोबाय आरो बै मोजां फरायसाफोरखौ मोनसे प्लेटफर्म होनानै कम्पिटिटिभ एग्जामफोराव गुबुन बिजोंजों जों बोरै समब्रा-समब्रि जोङो बिथांमोनजों कम्पिट खालामनो हायो बेखौ नोजोराव होनानैनो दुलाराय बर' फरायसा आफादाबो मिरु रोंगौथि सायख' आनजादखौ जों होबोनाय जादों आरो बे मिरु रोंगौथि सायख' आनजाद होनायनि गेजेरजों जों मोनसे बाथ्राखौ जों रोखा फोरमान मोननो हादों। जायफोर फरायसाफ्रा अल आसामाव बर' बिजों फरायनानै 9-10आव जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा 9-10निखौ जोङो बर' बिजोंनिखौ जोङो टेलेन्ट सार्च एग्जामाव जोङो बिथांमोनखौ एग्जाम लानाय जायो आरो जायफोर फरायसाफ्रा अल आसामनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादनि सेन्ट्रेल टेलेन्ट सार्च एग्जामाव टप 3, टप 5खौ उथ्रिसारनो हायो बिथांमोनानो मेट्रिक परिखायावबो अल आसामाव टप पजिसन मोननो हानायखौ जोङो नुनो हादों। आरो जाय फरायसाफ्रा बे एग्जामनि गेजेरजों मोजां मासि आवग्रिनो हायो आरो बिथांमोना गावसोरनि जिउ राहा दानायावबो मोजां मोनसे फिथाइ मोननो हादों, बेयो जोंहा मोनसे रोखा जादों। आं बिनि थाखायनो गासै जोंनि फोरोंगिरि बिमा-बिफा जायफोरा क्लास 8आव फरायदों, जायफ्रा 9आव फरायदों, जायफ्रा 7आव फरायदों, 6आव फरायदों, बिथांमोनखौबो उननि समाव दुलाराय बर' फरायसा आफादा जि मिरु रोंगौथि सायख' आनजाद लागोन एबा जोंनि जिल्लाफोरा, जोंनि दख'राफोरा, जोंनि इउनिटफोरा बेफोरबायदियाव गासै फोरोंगिरिफोरखौ, गासै बिमा-बिफाफोरखौ गावबा गावनि गथ'फोरखौ दुलाराय बर' फरायसा आफादा जि थांखिया नोजोरजों लानानै बे हाबाफारिखौ जों लानाय जायो, बेवहाय बयखौबो बाहागो लानो थाखाय आङो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों गुरै खावलायहरबाय।